आंनि चेनेलाव गोदानै हाबसनफैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों आंनि गोसो। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै, अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। बेखायनो लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायनो नांगोन। नैबे भिडिअनि कास्टिंआनो जादों मिजिं आरो बिसम्बि। नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों रिंसार बसुमतारी। बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नायहैदो। बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों जिउमा बसुमतारी। नैबे भिडिअनि कनसेप्ट आरो डिरेक्सनानो जादों मिजिं नार्जारी। नैबे भिडिअनि को-आर्टिस्टफोरानो जादों रनजित मिथिसार, खन्थाइ जोहोलाव मिथिसार, जारिमिन बिमल, लेडि एन्ड निजिरा। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो बे भिडिअखौ नायाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नायहैदो। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों जिउ प्रडाक्सन। नोंथांमोना बिथांमोननि नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बिथांनि गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेनोसै। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट नोंथांमोना बयनिख्रुइ सिगांसिन मोननो थाखाय।